नैथि दिपेन्द्रनाथ नार्जारिनि गोसोखांथि जोलुर बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला सान्थिपुर खुंग्रिं ओनसोलनि थाराइबारि गामियाव थाराइबारि अलंबार क्लाबनि बानजायनायाव 7 सेप्तेम्बरनिफ्राय दिनै 15 सेप्तेम्बरसिम नैथि दिपेन्द्रनाथ नार्जारिनि गोसोखांथि जोलुर बादायलायनाया दिनै जोबनानै थाङो। दिनैनि जोबथा बादायलायनायाव बाहागो लादोंमोन रुनिकाटा इउनाइटेड एफसि आरो थाराइबारि अलंबार क्लाबआ। थाराइबारि अलंबार क्लाबखौ रुनिकाटा इउनाइटेड क्लाबआ 1-0 आव फेजेननो हायो। जोबनायाव रुनिकाटा इउनाइटेड क्लाबआ देरहासार बान्थाखौ ट्रफिजों लोगोसे 10,000 रां बान्था मोननो हायो आरो थाराइबारि अलंबार क्लाबआ ट्रफिजों लोगोसे 7,000 रां बान्था मोननो हायो। बे बादायलायनायावनो आलासि नुजाथिदोंमोन 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय आं जासिबाय। दा दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोंहा खुंग्रिनि सिङाव थानाय दा थाराइबारि जा अलंबार क्लाबनि जा बानजायनायाव नैथि दिपेन्द्र नार्जारि मेम'रियेल फुटबल ट्रफि 2022 बे हाबाफारिया थांनाय 7 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनैहाय जे जोंहा 15 सेप्तेम्बर 2022 बे अक्ट'सिमाव जोंनि नैथि दिपेन्द्रनाथ नार्जारि मेम'रियेल फुटबल ट्रफि बे ट्रफिया दिनैहाय जोबथि फोरबोआव दिनै आगान सुरदों। बे आगान सुरनायाव जोंहा जोंनि रुनिकाटा इउनाइटेड एफसि बेनि हेंथायै जोंहा थाराइबारि अलंबार क्लाब बिथांमोननि गेजेराव गेलेनाया सोलिगासिनो दङ। दा गेलेनाया जोबनाय फारसे फैबाय। दा जोङो आसा खालामदों दिनैनि नैबे खेलानि गेजेरजों जोंहा दिपेन्द्र नार्जारि बिथांनि जे मुङावहाय जोङो थांनाय 2020 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै 2022 मायथाइसिम नैथि खेबनि थाखाय बिथांनि जे मुङाव जोङो जोलुर बादायनाय जे होनाय बे हाबाफारिया मोजाङैनो जोबनानै थांबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बे खुंफुंनायनि गेजेरजों जोंहा रुनिकाटा इउनाइटेड एफसिआ 1 गल आरो जोंहा थाराइबारि अलंबार क्लाबआ 0 गलाव जेननानै दिनै बे हाबाफारिया मोजाङैनो जोब्बाय। जोङो बेखौनो मिजिं खालामदों जोंनि नैबे गोग्लैसोनाय ओनसोलाव जे जोंनि गेलेनाय बिथिंखौ बोरै फोजौखांनो हायो बेनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा जेब्लाबो नाजाबाय थादों आरो जोङो आसा आरो मिजिं खालामदों नैबे ओनसोलाव गेलेनाय बिथिंखौ जाहाथे जोङो गोजौ फारसे लांनो थाखाय जों जेब्लाबो नाजानांगोन आरो जोंनि यां जेनेरेसनखौ जाहाथे गोजौ फारसे जाहाथे जोंनि जे रोंगौथि बे रोंगौथिखौ जाहाथे जोङो दिन्थिनो हायो आरो बेनि गेजेरजों जों साफा मोजां गेलेगिरि जोङो जानो हायो आरो जोङो मिजिं खालामदों जोंनि बिटिआरआवल' नङा आसामावल' नङा भारतआवल' नङा सारा बुहुमावनो जोङो सासे मोजां गेलेगिरि हिसाबै जोङो जाहाथे जानो थाखाय जेब्लाबो जोंनि गोदान जोलै जोंनि गेलेगिरि फंबाय बिनानावमोनहा जाहाथे जेब्लाबो आवगायबोनांगोन आरो जोङो गेलेनायजों लोगोसे गावखौ दानायजों लोगोसे इयुनखौबो जोङो थि खालामनांगौ दं होननानै जों सानदों। आं मिजिं खालामगोन जाहाथे जोंनि गोदान जोलै बिथांमोनहा जाहाथे जोंनि गेलेनायजों लोगोसे जोंनि फरायनाय जोंनि सोलोंथाइ बिथिङावबो जोंनि फारफ्रोमबो बिथिङावबो जोङो जौगानायनि थाखाय जों निसय जोंहा खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों आरो बिटिआर सरकारा दिनैहाय गेलेनाय बिथिंखौबो बांसिनै नोजोर होनायखौ जों नुनो मोनदों। आं मिजिं खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारनिफ्राय गोबां बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव जाहाथे मोजां हाबाफारि लानानै जोंनि गोदान जोलैखौ मोजां गेलेनायनि जे थासारि दानायनि थाखाय हाबाफारि मावगोन बेखिनिखौ आं मिजिं खालामो। आङो जोंनि गोदान जोलै फंबायमोनखौ आङो खावलायगोन जाहाथे नोंथांमोनहाबो जोंनि गेलेनायजों लोगोसे जाहाथे जोंनि फारफ्रोमबो बिथिंखौ फोजौनायनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो खौसे बाहागो लानानै जों इयुनखौ थि खालामनो हागोन बा जों इयुनखौ थि खालामनांगौ दं होननानै आं सानो।